नै मोसानायखौ लाबानो जाबाय दा दामबामो गुमैनि बिमा देलायबा गय जादों आइया नै जिरायदों जोंहा नै ज'नो देलायनायखौ माबाबा बिहामजो आरो जि समायखादों मालाय आइया ओइ ज' खामथारलाहाय लाजियो देलायबासो लानांगौ जेवबा आब'नि बिखुनजो ना नायै गुमैनि बिमा बिहामजो सफैदों जोंहा ओइ नै मादैया ओमफ्राय मादैया जुइस लोंगासिनो मैया ओंखारो दानेसरा नोंसोरखौ भिडिअ खालाम फैगोन र' आलासिया भिडिअ लांगोन र' नै बुरिथारबाय खोनाथार मोनबाय लाजियो बुरियाखै जाबाय मा जोंखौ मानोना मादै जुस लोंगासिनो जुस लोंदों नै थाम्फैया मोनलायलायबाय थाम्फैबो हरबाय बेहा बिगुमैखौ खिन्थाबाव जोंहा गुमैखौ नुगासिनो नै भिडिअआवबो ना दाख्लै जानाव थांनानै ओंखाम जादोंमोन ज'नो गुमैजों ना गुमै रान्दि रानियाबो देरबायानो दिनै गुमैमोननाव ज' फैबाय जोंहा जि खान्थाल दङ ओमफ्राय गुमैमोनहानाव नै खान्थाल गोजा खान्थालखौ देखायनोसैहाय ओं जि खान्थाल दंखायो नै आयै खान्थाला नै खान्थाल फिथाइ गोजा गुमैमोनहानाव बेसे जानो जि दंमारोहाय गोजौआव ओमफ्राय गाहायाव नै बारा गैला आरो गाहायावबो दङ नै देग्लाय आयौ थेलानि मानि फानदों ए अयथासार दंखायोमोन ना ए आरो